3500 केजिनि बम होनो साखाफारा 28 आगस्टआव बमखौ बेरहोगोन दिल्लीनि नयडायाव सिलिंखार खालामनाय जागोन दिल्लीनि नयडानि ट्विन टावारखौ भारतनि जारिमिनाव माब्लाबाबो जाफेरै जाथाय 10 सेकेन्डनि गेजेरावनो जोबस्रांगोन ट्विन टावारा इमारेल कर्ड प्रजेक्टनि गेजेरजों लुफुंजानाय ट्विन टावारखौ सिलिंखार खालामनो गोनां जाबाय भारतनि गोजौसिन बिजिरसालियाव बेनि थाखाय बिथोन होनाय जाबाय मिथिनाय बादिब्ला दिल्लीनि कुतुब मिनारनिफ्रायबो जौसिन बे ट्विन टावारा बाराद्राय गोजौ जानायनि थाखायनो सिलिंखार खालामनो आखायाव लाबाय ट्विन टावारखौ फैगौ 28 आगस्ट खालारखालि साननि 2:30 रिंगासोआव बमखौ बेरहोनाय जागोन बेनि थाखाय फैगौ 28 अक्ट' खालि ट्विन टावारनि साखाथियाव थानाय सुबुंफोरखौ गासैखौबो सांग्रां खालामखाबाय बेबायदिनो बै सानखालि टावारनि साखाथियाव गासैबो बन्द थाजोबगोन टावारनिफ्राय 2 किल'मिटार जानथायसिम गोख्रों बन्द खालामनाय जागोन आरो नोजोर लाखिगोन नाथाय माखासे इमारजेन्सि सार्भिस एम्बुलेन्स बायदिफोरनि थाखाय सुबिदा खालामनानै होनाय जागोन नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावदै सानाय आथिं मिजुनाय सानाय खर'जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738